खेला गेलेदों बाबा लखि आंनि राजा सना दिदोमसा मानो हायाव जिरायदों नोङो इसोर गथ'आ मेंख्लं जाजोबस्राबाय नै होरो दुगैयाखै आयो माला दुगैगोन सोरजों थुखैगोन सोर थुखैगोन मामियानो गैयाबा नोंसिना अबाव दङ न'आव नुवाखैनो दानिसो गारि लानानै ओंखारलांबाय बा मामाया नोंखौ गालांबाय मा खेला सिखाव पुलिस दे जानो होनना होलाय दिनै दे दिदोमसा होनलाय वेलकाम बेक टु माय चेनेल लाय देलाय हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंहाबो एसे थिगानो दङ दासान्दि ओमफ्राय मा होनो दिनैनि ब्लगा मा मावगोन मा मागोन मिथिथ'ला आङो जिखुनु जाया नायलांबाय थादो नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा ना मा होनो लोगोफोर सनाफोर नायलांबाय थादो ओमफ्राय नै जोङो आलुसो बुरनो फैबाय खादा लाखाबाय आङो आलु बुरनोसै लाइन मोननैल'सै नै बुरै ओमफ्राय दा हराव ओंख्रि जानो थाखाय आलु बुरनो फैबाय आं दायो बिदि खेलाखौ गेलेनो हामा गेलेनो हामो सोरखौ गेलेनाय नुदों बिदि ओमफ्राय आंना फिसालाफ्रा नै गथ'आ फटक लाना होग्रोसै आङो बेसर बारियाव आलु बुरनो फैनाया ओमफ्राय दा फटक लाखांनायनि उनावहाय आलुखौ बुरनोसै नैबेयावनो सायावनो फै ओइ लांदाङाव फै आयौ बिदिसो थालाबायबाय बिदि नङा ओरैजाय था खर'जों खर' थाब्रा मा बेबायदि थाबायबायबाय मोखांखौनो नुनाय नंला बे बिदि फटक लायोबा जाया बियो ओरैजाय फै ओरैजाय बिथिंजाय सान्दुं गोसा आरामनिया दे रेडि थादो दे दे सिखावफोर बायदिसो नुबाय थाखुमानाय सिखाव खेला जाया बेबायदि दे जाबाय बुरै थादो समायना बेसर बागानाव बेसर बिबारजों एसे गिदिंलाबायनोसै ओमफ्राय लोगोफोर नैबेयाव आफाया जोंहानि बिहावा आलु माबा नारगासिनो गारि ओमफ्राय सिरि केमेरा लाखुमादों आङो बेखौ भिडिअ माने हां लाबाय हेनो बुरो माथो माखौनो मोनसेबो मोनाखै नोंलाय राजानि खिथुआ नै आलु बुरनाया दलद ला आयौ देन्जार बुखायो दन्दर खुरखायो जोंना सानै गथ'आ जि मावथिखा नै नैबे आंनि फिसाला ओमफ्राय नैबे गामिनि आरो दे बुरखुथारब्रा गेजेराव मोनबाय दा थरसे मोनबाय ओमफ्राय दे दंबावो नोंनियाव दिदोमसा गरसे नुजाबावबाय बुरजा बुरथारबाय दा सानस'हायै गोसोआ सुखुआ खालामदों माने सिमांनि गोदै फाखुना खोमादों आं गावखौनो बोहैबोदों आंनि अननाया गोरबोनि मोदै खनाजों जाबाय लोगोफोर आलुआ एसे फान्थाव थाइनैसो खानानै थांसै ओमफ्राय आलु नारदों आंना फिसालाया नै ओमफ्राय जेबो रोंखाया दे फान्थाव थाइनैसो खानानै थांसै लोगोफोर
ओमफ्राय आलुखौबो एसे बुरखांबाय ओमफ्राय दा फान्थाव खानोसै आलु फान्थाव जानोसै दिनै आयै दासो आंना फान्थाव बेलाथिया नै फिसा फिसा थायहांदों नुनुनो र' फान्थाव खानोसै थेफा थेफासो जाजोब्बाय गिदिर गिदिर नायनानै खानांसिगोन जानाय नङा गैलाहाय माथो फिसा फिसासै नै गिदिर दं साला थाइसे जाबाय आंना नै मैगङा रेडि दिनैनि मोनानि ओंख्रिया बेनो जागोन ओमफ्राय नै बेखौ आङो बाथोनसो मेगोन ओंखायनो एसेयानो जायो बियो फान्थावा ओमफ्राय बेखौ आलुखौ नाजों संसै आरो लोगोफोर गया माबायदि जानानै दंथाय आंना दाख्लै गायगोदाना खाथियाव नायना फैनि आङो गोबावबो जाबाय आं खाथियाव नायैया बोरैबा फैबाय बायदों नामा नायनो फैबाय आं दायो गय बागान नै आंना दासो गयआ गायहांनाया थिनथौ जाहांदों एसे राफोद जाहांबाय आरो नै हाग्रा जाबाय गुदुनो मायो मानो आं गावखौनो फाग्लि बादि जायो नोंखौ साननानैनो दुब्लियाव थानायनि मजायानो बेलेग ओरैबायदि मोजां मा होनो मोजां मोनफैयो स्रां बिबारखौनो गालांनो बादों जि समायना ओमफ्राय गथ'फोरखौ आं थिनहरग्रोबाय बिराद दावराव खालामना होयो बिराद दुस्थ' गथ'फोरा ओमफ्राय दिनैनि आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामना होदो गाइस ओमफ्राय जायफोरा गोदान आंनि चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै आसिक नाजों थुब्लानानै नाब्लानानै हो ओमफ्राय बाय बाय दिनैनि ब्लगा एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय टाटा